खुलुमबाय। दिनैनि खन्थाइनि मुं अननाय गैयै जिउ। खन्थाइखौ दैथायहरदों आब' हिमानि बसुमतारी, गामि गसाइगाव हाब्रुबिल, जिल्ला क'क्राझार। आरो खन्थाइखौ आवरायदों आं लैथोसि बसुमतारी, गामि बाथाबारि, जिल्ला चिरां। फैदो दानिया आब'नि खन्थाइखौ दान्दिसे सम खोनासंलांदिनि। अननाय गैयै जिउ। आं नोंखौ अननाय गैयै खालामफ्लांबाय, नोंनि मोजां मोननायखौ बुजिनो रोङाखिसै। नोंखौ दुखु होफ्लांबाय, नोंखौ हाजासे दुखु खस्थ' होबाय। नोंनि अननायखौ बुजिनो रोङाखिसै, बुजिनो हायैयाव आं नोंखौ नेवसिफ्लांबाय। गुबुननि अननाय मोननानै नोंखौ बावगारफ्लांबाय, नोंखौ हाजासे दुखु होफ्लांबाय। नाथाय आं दासो बुजिबाय, नोंखौ बिदि खालामामोनब्ला आंबो दिनै आलाय सिलाय जानाय नङामोन। नोंखौ अननाय गैयै खालामनायानो आंनि गोरोन्थि। नों आंनि थाखाय अननाय गैयै जिउआव बेसेबांबा दुखु सहायनांबाय। खन्थाइया एसेनोसै, गोजोन्थों।